साबस्क्राइबबो हरो। आदसा थिगानो दं दे थेंक इउ। खालि हाग्रामा थाख्ला सारजों रायलायनायखौबो मोजां मोनदां। नोंनि गोदान नुबानोसो आं नायो। आदसा बरिया। बेनिफ्राय हराव आं मोनसे चेनेल नायदों बड'लेण्ड इंखं होननायनि। आदसा बेयाव क'क्राझार इउनिभारसिटि बड'लेण्ड इउनिभारसिटि गथ'फोरखौ लाफिनजोबनानै रायलायदोंमोन आरो माने। आदसा मा रायलायदियाव आं नायनाय जायाखै। बे रायलायनायाव माने ओरैबायदि होनदों बिसोरो गथ'फोरा माने बिटिआरआ मोजां नङा, हाग्रामानि दैदेननाया बिराद मोजां नंगौ। बायजाजोंसो बै इउनिभारसिटियाव फरायलायनाय गथ'फोरा सासेया बुंनो हागौ 6 जोन दं 8 जोनबो बुंजोबदो आरो। आदसा आं नायनि र' नागिरनि भिडिअखौ। आइलानियाव माबा होनलायदो मालाय बिटिएफ होनलायदो लास्टावबो गासिबो। दा नागावसो बायजाजोबनानै थिखादारनि फिसाफोरखौसो बायनासो जथुमनो होदो। ना माने गावनि गोसोनि मतामतखौ बुंजोबनायाथ' गासिबोनाबो कमन जाजोबाना। बुंखानानै लाबदो इयो बुंखानानै लाबदो। ओमफ्राय आं बेखौ बिराद ओरैबायदि दुखु मोना गोसोआ गाबखांदो। आंखौबो सोरबा मोगा मोगि लाफैबा आंबो बुंगौमोन होननानै गोसोआ ओरैबायदि सानबाय दं आं। आदसा आं भिडिअखौ नायग्रोनानै गाबोनफोर आपल'ड होनांगोन। आंहाबो ओरैबायदि टेनसन दङ हारिनि थाखाय बिराद आंहाबो टेनसन दङ। थिगानो दङ। आंहाबो दा गथ'फोरा फरायफुनाय होनबाबो सासे बिमा आंबो बिमाफोरखौबो एसे दानि माबाखौ लानानै नोंसोरथिं बोरै? नोंसोरथिं बोरै होनदो? जोंनिथिंथ' दा बारा इखैजानो बांसिन एबसुजोनो। एबसुजों ना थिगानो दङ दे बरिया। ओरैबायदिबो होनदों बिसोरो माने एबसुफोरालायनो आन्दलनाव बिराद गथ'फोरखौ लाना फरायनायखौ नस्थ' खालामजोब्बाय ओरैबो होनदों। बिसोरथ' बुंखाबाय दा उपाय गैलाना। बिराद दुखु मोनदां नायनानै। ओमफ्राय मैया मुसलपुराव आरो बाइक रिलि खालामनाया मा जादों बिपिएफनिफोर उन्दै गोजा। ओमफ्राय हायोबा फंबाय नोङो आं बिब' हिसाबै बुंबाय नोंथांखौ ओमफ्राय बेफोरखौ फोरमान होनो हायोबा इसोरनियावबो उल्था माबा जाहैगोन आरो माइना। माबागोन दे भिडिअआ दङ नामा आब'नियाव? भिडिअआ र'नाय नायफिननानै भिडिअ खालामाखै नायफिननानै दंबा जुदि हरगोन दे। दे थेबा आं नागिरगोन जुदि दोङोबाबो हरबानो जाबाय आंनियाव वाट्सएप दंखायो। दे आब' दे आंनो हरबानो जाबाय दे।